आसला नै हाबानि माबानाय फैदो आरोना माबानाय दों देरसिङायना कि कय इदु देरसिङायना देरसिङायना कय बोले आदुसा दायो नायनो फैदों आरोना नै बिराद मोजां आरोना नै डिजाइना आयनाबो दं ओमफ्राय ओरै फिदिंनानै नै माबा माबि दोननो हाबाय नैयाबो दोननो हाबाय आरोना सुबिदासो जागोन मानो होनबा नों बेयाव माल देलायग्राखौ दोनबाय थावफोरखौ ओमफ्राय इखो नों ओरै नाय फिदिंफिनलायदो आयना नायलायदो आरो फिदिंफिनना लाफिनलायदो मोजां नङा सब एखे सेम नामा इयो एखे गोजाखिनिया इसोर इदिसो लाइट दंलायो माने नै लाइट दंलायो जि मोजांलै ओमफ्राय बाकसआसो बाकस दं नै गाहायाव जिफोर इदिनो दख'ना सख'ना मा दोननो हायो बिथोर फैयासै इयो मोजांसिन आरो नै साबि दंखायो बेखौनो नायनाय बायदि जाया नै देरसिङानो नायनो फैदों गास दायो जों बे बाजिनो आयनाबो नायबाय खुलिसिगोन आसला खुलि सिङाव मा दं नायनि बिराद हेभि नै itu sabi tuh itu tolong duta मोनसेनिया माने साबि गंनै गंनै दंखायो आरोना साबिया बेयाबो साबि मोनसे ओमफ्राय नै सायाव दं हेभिथार itu किमान परे itu 4500 no हेभिलै खिन्थु वाव दख'ना सोनो थाखाय नै नर्मेलि आरोना गोसोम नङाब्रा प्लाइबर्डआ हेभि ना लाइट दं माने प्लाइबर्डआ हेभि नंगौ नङा बारा हेभि नङालै खामानि गैयालै बेफोरो ओरैनो फज'ना दोननाय बुस्थु ना बे सानि बुस्थुआ माबासो ओरैनो नोंसोर गाजोबो हेभि नङा नै माबाया प्लाइबर्डआ नर्मेलिसो इनसे गोरा थायो प्लाइबर्डआ थाखो मोनबेसे 1 2 3 4 ताला 1 2 3 4 ताला मा जि दोनो आरोना दोनख'नो हानाय फिसा सारनिफ्राय नै देलायग्रा दोनग्रा दं नै थाखो 4 ताला थांसै नायलाबाय थागोन लाया गारा आसला मोजांलै हेभि आं गंसे बायना लानांगोन र' हिनजाव गैया मा गैया नोंलाय मा नांगौ हिनजाव नांलायगौलै दोनगोन आरो आंहा हिनजावनि थाखाय दख'ना जगायगोन देनां माथो बेयाव बिखुनजोनि सिमबो खागोन इयाव बिखुनजोना बेलेग जालायगोनब्रा बिमा बुरैनोबो बायना होनांगोन ना मा होनो गाइस माबा लांखाबाय बिदि गाजोबथारोलै है गाखायो आथाया रिफिटिंग्राया मोजां नङालै थ' नायनो फैखायो आसलफ्रा आमलाय जादों नै कलेजावहाय गोबाय सारा जोंना खुबैनाया ओइनै थाइसे थाइनै ओइनै नांगोन ना खयनै ओइ थाइसे आंनिसो इयो आमलाय जागोन नै बर' प्लास मोनदों मा जादों बुंलाय आमलाय भिटामिन एबो नै फुंनि सासे दं आमलाय जादों नै देखायनो मानसिखौ एसे देखायजाया इयो इउटुबाव होनांगोन नोंसोरो हाबानि गिफ्ट नायग्राफ्रा नै
मानसि फिसाखौ गोदोर नुयो बायदिनो हाना जों बिदिनो थाङोब्रा इसोर इदि जागोन जानो नै आसलफ्रा बाय बाय हाबानि ना मनजित मा मोनसे होनदो मनजित दे आया जेबो होनादा मा लोगो दे बसा जोंना लिडारा बेनो आरो दाबा लिडारा बेनो आरो दा बाय ओरैजाय बा फिं खालामनो नागिरदों आरो ना सोरनि हाबा होनदोंमोनलाय मनजित ओइ मनजित सोरनि हाबा होनदों खोन्थाला नोंसोरसो लोगो दा आं बारा लोगो आं मिथिला दामखौ एसे फरायना हो सिमान Hey bos, bos. Ikut orang kisah sih kesu. Nih, orangnya apa nih? Bos, mau mencium lah? Ayah, lah, ayah. Udah dek leran dulu. Daily, makro rakan sendiri. Ma biye, oren ma biye. Apa dikit dong. Biar selang ner, nama. Ini mana iskris sejagan mata? Iskris sejagan mata ini. Karung labu dah. Ini gosla mesin ini. Mana gosla? Ini. Sampai ada. Ih goslanya mau kan ini gosla kelai. Mau kan? Ini kulisnya gosla mana? Habat zagra farni kerja berkasih ha? Cycle sih जोंना cycle sih. Sasia nih. Kakak ikhlas lah. Jika robli. Habat zagra farni kasih. Cinggu dong nih. Asal